हारिखौ फोसाबनांगौनि बिबाना जोंनिल' नङा, राजखान्थिगिरिनिल' नङा, रायजो राजानिबो। जों बायदि आइजें हमनानै नङा, उन जोलैखौ मोजां सोलोंथाइ होनानैसो। जांख्रिथायनि थैसाम सावथुनाव सोर सोर दं आरो माब्ला रिलिज होगोन बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनाय जाबाय। मैयासो आरडि मसन पिक्चारनि आन्दाराव जांख्रिथायनि थैसाम सावथुननि ट्रेलारा ओंखारबोबाय। बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्ट बेखौ पंकज लाहारिया होदों आरो DOP प्रदीप दैमारी, एक्शन डाइरेक्शन केनी बसुमतारी, प्रोड्यूस बाय आरडि कम्पानी। जांख्रिथायनि थैसाम सावथुनाव जोङो गोबां फावखुंगुरफोरखौ जों नुनो मोनगोन। बेफोरनि गेजेराव दङ सुखबीर, लेन्सार, पूजा, मोनालिसा, रुबुल, अमित, जुनु। दा बे सावथुनखौ माब्ला रिलिज होगोन होननानै बुङोब्लाथ' बेनि एनाउन्सथ' होथ'वाखै। जायफोर बे सावथुनखौ नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दङ, नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। जेब्लानो मुभिया रिलिज जागोन अब्लानो नोंथांनियाव नटिफिकेसना मोनगोन। बेनिखायनो जायफोर चेनेलाव गोदान बेफोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसे हाजासे शेयार खालाम। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ' बेखिनियानो।